खुलुमबाय लोगोफोर आरो आगैमोन नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय थाबाय नोंसोर माबोरै दङ आंबो मोजाङैनो दङ स' आङो सासे गेस्टखौ माने लोगो हमनो फैदोंमोन आरोना बियो माने गैयानो दायो बेरायनो थांदोंनो दा दसेनि उनाव फैफिनसै लोगो मोनगोन ना मोना दा दसेनि उनाव फैबाथाय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन बिदिब्ला जोङो दा लोगो मोनासै नालाय न'आव थांफिनथ'नोसै आरोना बारा गोजानबो नङा खाथिसो जों दा फैफिनसै थ'दो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो जों दा थांबाय थानोसै लोगोफोर नै जोंनि लागोनि भिउखौ नायनोबा स' लोगोफोर जों थांगासिनो बिदिब्ला दायो नै जों गामिनि भिउखौ नै लिपिका ब्रह्मनि न'आ जों दा ओरैजायनिफ्राय फैबाय आरो ओरैजायनिफ्राय फैनानै ओरैजाय थांनोसै आरो स' बिदिब्ला लोगोफोर जों थांबाय थानोसै दा दसेनि उनाव लोगो मोनफिनगोन नै आंना फिसालाया लोगोफोर बिराद माने इउटुब चेनेल खुलिनो लुगैदोंनो गथ'आ ओमफ्राय क्लास 4 मोनबासो खुलियोनो आरो ओमफ्राय क्लास 4 मोनबाथाय खुलिना होनोसै आं बेनो फिसालानो इउटुब चेनेल नांगौनो गावहा मालाय हिन्दीनि बानायगोननो जि आफसुस दङ गथ'आ बिदि आफसुस जानायाव होनांगौना लोगोफोर बयबो सापर्ट खालामलायनांगोन दै आंनि फिसालाखौ नै दा एनुवेलि एग्जाम बायबानो बेनो चेनेल खुलिगोन ना बाबा खुलिगोन नै गाइस आंखौबो सापर्ट खालाम मादैखौबो लाइकबो खालाम बिराद बुरजा खालामनांगौ सारा प्यार देना है ना बाबा थांबाय लोगोफोर आंनि लोगोआ थांबाय आरोना ओइथिंजाय ओमफ्राय आङो ओरैजाय फैबाय जोंना मोनथ'वाखैनो जों थांगासिनो दं फिसालाजों आंजों नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनांगौ लोगोफोर ओमफ्राय भिडिअ बानायनायफोरा जादोंना जायाखै कमेन्ट सेक्सनाव खिथा नोंसोरो जायाखै होनना बुंबासो आं माबा अबेबा मोनसेया जायाखै होननानै थांगोन आरो लोगोफोर आं दा थांगासिनो न' मोनथ'वाखैनो आरो एबार जों गामि नांबायहाय लोगोफोर जों गामिनि भिउ पइन्टफोरा ओइ बिदिबा लोगोफोर दसेनि उनाव लोगो मोनसिगोन बड' कसारि अट'नमास काउन्सिल अफिस बियो लोगोफोर जों गामियावनो आरोना गोजोनपुरावनो नायनो ओंखायनो आं दा आब'खौ नायनो होनना फैथारबाय आरोना दा आब'खौ आङो गांसे आर'नाइजों बरायनोसै लोगोफोर आब'आ लोगो मोननानै माबायदि मोनदों आंथ' आब'खौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों आंखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों नाथाय मा खालामनो दासो उन्दुनानै सिखारदों आङो बेनिखायनो आङो दा जोंनि बिनानाव जोंनि क'क्राझारनिफ्राय फैदों नालाय हाबा जाफैबाय बेहाय आलासि नायनानै फैबाय दा बेबायदि हालोदाव जेबो नङा आब'आ ओरैबायदि किउट मालाय नायनो मोजांथार नङा दा आरो मोखाङाबो मोजां नङा मेकआप खालामबासो मोजां नुयो मोजांखा आंना इउटुब चेनेल दं आब'नावबो दं खोमा आंना इउटुब चेनेल दं खिन्थु टाइमबो गैया दा आंहा एकदम ब्लगखौनो बानायनो हाला जाबाय आंनाबो गोदानसो बारा गोबाव जायाखै मास मोनसे 1 मान्थसो जासिगोन जायगाखौ माबायदि मोनदों आब' नोङो जोंनि जायगाखौ माबायदि मोनदों सिमोनसाफुरिखौ जोङो मैया दाखालि बेरायनानै मोजाङानो मोनदों आरो रायजोफ्राबो बहुत मोजां मानसिफोराबो बहुत मोजां रायलायनाय माने रेसपेक्ट खालामनाय आं मोजां मोनदों आसा खालामो नेक्स्ट इयारावबो निस्सय फैफिनगोन होनना आं मिजिं थिदों आरो लिना बर' चेनेलनि नामा लिना बर' रायजोफोर आं बयखौबो खावलायो लिना बर' नैबे आगैखौ इउटुबार दासो गोदान गथ' बेखायनो हठात ग्र' जाया नालाय लासै लासैनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो लाइक खालामनानै दावबायो लिना बर'खौ बावनाङा बुंनाया माबा मोनसे होनदो जायखिया नोंसोर सानैखौ ज' लोगो मोननाय नुनानै बिराद गोजोननाय मोनदों मानो होनबा बेयाव सफैनायनि सिगांनो आंखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन जे नोंथांजों लोगो हमनानै हो होननानै थ' आंहाबो सम गैयामोन दाख्लि देवबारखालिनो नोंसोर सफैखालिनो आं गुवाहाटि थांदोंमोन नै दिनै लाकिलि आं सफैफिननानै नोंसोर सानैखौ लोगो मोनहोलायनानै आंहाबो गोजोननाय थाबाय आरो नोंसोरनि बे दिनैनि बे लोगो मोनलायनाया अराय गेजेर जाथों आरो बे लिना बर'नि चेनेलाबो
मोजाङै थांनानै थाथों नोंसोर सानैनि बे सावगारिया अराय सम सोलिबाय थाथों गोजोन्थों लिना बर'आ गावनि इउटुब चेनेलखौ गुवार जायगा होनो थाखाय नैबे जोंनि आयराखि थियेटारनि गाहाय एक्ट्रिस बिथां आरो बिथाङानो आयराखि थियेटारखौ सालायगासिनो दं बिथांनि दैदेननायावनो बिथांनि मुंखौ बयबो मिथिखायो पम्पुलि गयारि बिथाङा गाव निजे एक्ट्रिसबो आरो थियेटारखौ सालायगासिनो दङ साबायखर बावथावना जे गावनि एक्ट्रिस लोगोसे आरो थियेटारखौ सामलायदों आरो माखासे खोनानो मोन्दों बिथाङा नायजाबखौ लिरो होननानै खोनानो मोन्दों आं दिनैसो गिबियै लोगो मोन्दों बेनिखायनो बिथांनि गुदि खोथाखौ आं बारा बुंफोरनो हायाखैबाबो जिखिनि मोनथिदों बेखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों जाहाथे बिथांनि बे नाजानाय इयुनाव मोजांनिफ्राय मोजांसिन जायो आरो गोबां जायगायाव मिथिसारनोबा जोंनि इन्डियायाव पपुलार जायो आरो बिथाङा अरायबो दावगालांबाय थायो आरो गावनि थियेटारखौ मोजां थाखोआव एबा टेकनिकेल गोनां टेक्न'लजिजों मोजां दानि थासारिजों गोरोबनाय दानि मडार्न स्टाइलाव मोजाङै दैदेनलांनो हायो आरो मोनफ्रोमबो आखल आखुआ जोंनि बर'नि आसार आखुजों गोरोबनाय जोंनि समाजजों गोरोबनायफोरखौ जाहाथे खाब जानाय गोनां बिथाङा मोजाङै रनसायनानै मेहेर गोनांसिन खालामलांबाय थानो हायो आं बेखौ बिथांनिसिम मिजिंथिबाय जाहाथे दिनैनि बे लिना बर'नि इउटुबाराबो बिथांजों लोगोसे सोलिलांबाय थागोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ एसेबां फोजोबबाय लवगwफोर आङो लोगो हमना फैखांबाय आरोना फाम्पुलि आब'खौ बिराद किउटथार मालाय रियेलावबो मोजाङानो बिराद किउट मेकआप लाबा बांसिन मोजां नुयो होननानै होनदों आरो जेनेबा गावबो अब्लाबो रियेलावबो मोजांखा बिराद किउट मालाय रायलायनोबो रोंसोगारो जेरावबो पारफेक्ट एक्सप्रेस दंसोगारो मालाय बेनिखायनो आङो लोगो हमनाबो फैखांबाय नोंथांमोनहाबो दा आंनि भिडिअखौ नायबाथाय नुसिगोन आरोना लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ गोलाव खालामबाय थाला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआवनो थाबैनो लोगो मोनसिगोन गुबुन मोनसे भिडिअनि दारै बाय बाय लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय